हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा जिसेथि गोथार बाथौ बे 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो दाख्लै 27 जानुवारिनिफ्राय जोङो खुंबोगासिनो दङ। दिनैहाय जोबथा 1 फेब्रुवारि जोबथा दिन। दा बेवहाय जोङो हाबाफारि बायदियै जोङो गेवलां मेल जोंहा जानानै थांबाय। जोङो बाख्नायनांगोन जोङो जाबायदि बेवहाय रायजो राजाफोर जोङो लोब लोब फैनानै जोंखौ सहाय सुजुग खालामफैदों। लोगोसे जोङो हांख्रायनाय लेखायै जोंनि मानगोनां सार बिथांमोनाबो फैनानै दिनैनि जा गेवलां मेल बेखौ मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय दिनैहाय जोङो नैबेखौ फोरमायहरनांगोन जोंनि मा होनगोन सेन्ट्रेल बाथौनि बोसोनगिरि सरगियारि बिथाङा जोंनि गेजेराव सफैदों। लोगोसे कनक चन्द्र बर' दिनै बिथां सारमोना जोंनि गेजेराव सफैदों। जोङो बाख्नायनांगोन जिहेथु नैबे ओनसोला नंगौ दिनैहाय नैबे ओनसोला बाथौ गासैबो फुजिजोबो। दिनैहाय गोबां बाथौनि नेम निथि गोबां बाथौनि बोसोन खान्थिफोरखौ बुजिस्लाबजोबा। दिनैहाय बिथां सारमोना जोंनि गेजेराव फैनानै गोबां माने रायजो राजाफोरखौ बाथौनि किसु तथ्यफोरखौ मोजाङै मोजां फोरमायजोबनानै थांदो। आसा खालामो दिनैनि मिटिंनि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलनि बाथौ सिबिसुला रायजो राजा बिथांमोना गोबां माने बाथौनि बागै मिथिगोन आरो उननि समफोराव जोंनि जा बाथौनि जा सिबिनाय बियो मोनसे डिसिप्लिननि जोङो फुजिलांबाय थानो हागोन। जों बेखौ हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबोनि थाखाय जोङो मोनसे गोजोननाय मोनसे रादाब। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि थांखि आरो मिसनानो जाबाय नैबे ओनसोला गासैबो जिहेथु बाथौ सिबिसुला बे हिसाबै जोंनि धोरोमखौ फोसावनांगौ दायथ'आ जों गासैनिबो। बे हिसाबै जाबायदि जोंनि नैबे 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंदों बेवहाय गासै रायजो राजाफोरा जोंखौ मदद आरो हेफाजाब जोंनि जाखिनि हाबाफारिफोर दङ बेवहाय मदद आरो हेफाजाब होफैदों। बेनि थाखाय आङो जोंनि गासै रायजो राजाफोरखौ हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे जोंहा दाबो हाबाफारिफोरा जोबनो थाङाखै। दायो जोंहा गायक दङ। बेजों लोगोसे बेखेवगिरि हिसाबै जोंनि मानगोनां 43 नं तामुलपुर LAC नि MLA मानगोनां गलेन दैमारि सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन। लोगोसे जोंनि गेजेराव गोबां बिदिनो मोसाखावरिफोर दङ आरो गायकफोर दङ। आङो आसा खालामो जोंनि जा 6 दिननि प्रग्राम बियो खोब मोनसे जोंनि साननायनिख्रुइ बारा माने मोनसे कालारफुल प्रग्रामजों दैदेनलांबाय बा जानानै थांबाय होननानै आङो दिनैहाय गासै रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौबो गासैनिफ्रायबो साबायखर बावनाय थाबाय।